guys nailai deh nih, dan tabung pakai garam naker na, ini buat lancar dong karena nih, makan tabung garam naker, ini, ini fast feeding na nih, makan garam naker tadi, ini pura lancar dong karena nih, pura beberapa jeng karena kita karena nih, beberapa. Karena 4 line soलिदों लामाया नायदो नै लाइन hey नोंनि मा खालामदों नोंनि मा खालामदों माने फुरा लाइन लाइन आरोना नै फुरा गारिया Harum nunggu dong bayi sedang. Gila mati. Yang last ini. Pura 4 liner na, Guwahati Mirjao. 4 line soलिदों. Ini bani. Pura 4 line soलिदों. जोंहा खामानि फुरा बिजि आरोना बेजों सिंगेल लामा आरोना 4 लाइन जाथ'वाखै दायो नै गारिया फुरा होंगो दोंगो आरोना नै फुरा बैयावबो खामानि सोलिबाय थादों ना बेजोंबो बे बोराया मा एसे दावराव जाबाय थादों Hei berai, मा दावराव जाबाय थादों नोंलाय? Hei berai. Biराद दावराव आरोना हारसिं Hei! मा दावराव नोंलाय? Biराद दावराव आरोना हारसिंनो फुरा हरै माने काटिं जाबाय थादों बेयाव फुरा काटिं सोलिदों आरोना नों गारिखौ फुरा बानाय दोनबाय दायो माखौसो माला गारनो मोनगोन दायो आंना पास जाना दं मा खबर मोजां बिराद दावराव रायलायो ना सासे जोंना एक नम्बर बाङायनो गारि लाइन बाङाबा निबो गारि लाइनाव दङ जोंनि या गुवाहाटी एयारपोर्ट माइबासा जोंनि एयारपोर्ट खाथियावनो एरोप्लेन बिलबार आंखौसो निरवाइन दक्षिणादे दाव माल खालि अंखौ जायो जोंना गार' सारा माबायदि रायलायनोबे दा गार' साहाब जोंनि गार' साहाबा नै ना जोंनि सानैजों रायलायदों ना नै दा बर' मानसि बर' मानसि आंनि बर' मानसि जोंनि आदा गार' जों सानैजों लोगो मोनलायदों ने मा खबर एटा बाथ्रा खालि itu borona garo नाजानो दे borona garo आं मिथिया आंखौ मिथिया पूरा राति है फिल्म खालामनो गैया आमी यहाँ सासे गाड़ी भीड़ बार हो पूरा लामा भीड़ जादों आरोना बैयाव मोनसे काटिं सोलिबाय थादों खालि भिडिअ खाय
Mereka नाथाय मा sawa-sawa सासे लोगोजों रायलायदों आरोना नै Banu Rogapa मा बुंनाय जायो आंथ' मिथिया गावसो मिथिगौ आरोना Robol Khalgapao